खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 19 जुन 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल रिडिं डे महरै फालिनाय जायो। पिएन पेनिकारखौ गोबां समनिफ्रायनो भारत हादरनि केरेलायाव बिजाब बाख्रि सोमावसारनायनि बिफा बुंनाय जायो। 1995 मायथाइनि 19 जुनाव पिएन पेनिकारा रुंसारि जादोंमोन। बेजों लोब्बा लाखिनानै दिनैनि सानाव बिथांनि उनमोनथाइखौ गोसोखांहोनायनि मोनसे राहा महरै बिथांनि थैनाय सानखौ हायुङारि फरायसा सान महरै फालिनाय जायो आरो केरेलानि सोलोंथाइ मन्थ्रि बिफाना 19 जुननिफ्राय 25 जुनसिम भायाना भाराम मुङै मिथिजानाय मोनसे फरायनाय सप्ताबो फालियो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे फर द इलिमिनेशन अफ सेक्सुअल भायलेन्स इन कनफ्लिक्ट जुन 10 आरो वर्ल्ड सिकल सेल एवारनेस डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब द बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्डाब द बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब द बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अर्डाब द बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्डाब द बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अर्डाब द बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।